मोनसे बाखनायथाव खौरां कंग्रेसनि दैदेनगिरि प्रियंका गान्धीआ साननैनि हाबाफारि लाना आसामाव दावबायफैदों। बिथाङा आसामाव फैना सिगां गोथार मन्दिर कामाख्या मन्दिराव फुजा होयो। बेनि उनाव रायजो राजाफोरा बिथां प्रियंका गान्धीखौ गाव गावनि हारिनि सिनायथिजों बरायदोंमोन। बेनिनो जोंनि बर'फोराबो गावनि सिनायथि आर'नाइजों बरायदोंमोन। जाय बरायनायाव बिथां प्रियंका गान्धीआ गुबुन हारिनि सिनायथि माफ्लारखौ दोनथ'ना जों बर' हारिनि आर'नाइखौ गोदोनायाव लाना थानायखौ नुदों। जायखौ जोबोर समायना नुदों आरो बयबो बर'नि रायजो राजाफोरा गोजोननाय आरो मोजां मोननायखौ फोरमायदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय बरपेटा रडनि साखाथियाव थानाय सना दखानआव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा साननि समावनो गासै सनाखौ खावनानै लांदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला सना दखाननि स्टाफफोरा फोरमायदों दि साबा सिखावफोरा कास्टमार जाना फैना सना बायनो बायदि जाफ्लाना फैनानै लोगो लोगो दखानाव थाग्रा स्टाफफोरनि सिगाङाव पिस्तल देखायना गलानि स्टाफ आरो जा कास्टमारफोर दंमोन बिसोरनि आखाइ आथिं खाना सिरि जिरायना थानो होनना फोरमायदों आरो सना दखाननि जा सनाफोर दंमोन गासै सनाखौ लाना थाङो। जायखौ लानानै गासै बरपेटायावनो गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै सनानि बेसेना कौटि कौटि जागोन होननानै स्टाफनि मानसिफोरा फोरमायदों। जायखौ लानानै दा बरपेटा सहराव गोबां दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। सासे मोजां मोननाय सेंग्राया गावनि मोजां मोननाय हिनजावखौ जिनाहारि खालामना बुथारदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे सेंग्राया गावनि मोजां मोननायखौ गावनि रुमाव लिंहरना सारप्राइज होनो होनना गावनि मोजां मोननाय हिनजावखौ आथिं आखाइ खाख्रबना हिनजावखौ जिनाहारि खालामो आरो जिनाहारि खालामखांनायनि उनाव भिडिअ बानायना हिनजावनि भिडिअखौ हिनजावनि नखरनिसिम दैथायहरो आरो जिनाहारि खालामखांनायनि उनाव बै हिनजावखौ देगाजों सुना बुथारदों। बे खौरांखौ मिथिनो मोननाय लोगो लोगो खाथिनि पुलिस बिफानफोरा बै सेंग्राखौ हमनाय जायो। हमखांनायनि उनाव बै हौवानि फारसे सोंथि खालामनायाव जेबो जायाखै बेयो भुलावसो जादों होनना हौवाया खौरांनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे बे जाथायखौ खोनाना जायगानि रायजो राजाफोरा जोबोद रागा जोंनाय फोरमायदों आरो आयेननि गेजेरजों बे हौवाखौ फासि होनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों सरकारनि फारसे।